हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव बयखौबो नै लोगोफोर दावदै रुनाय बेखौहाय फ्राय खालामसै तो फ्रेंड्स ये है अंडा बॉयल और बॉयल को फ्राई करने वाली हूँ अंडा बॉयल फ्राई। स्वागत है दोस्तों आप सबको मेरे चैनल पे। तो ये मैं अंडा बॉयल को अभी फ्राई करने वाली हूँ। वाओ अभी मेरा अंडा तैयार हो चुकी है फ्रेंड्स। लोगोफोर आंनि दावदैया जाबाय। अब्ला लोगोफोर माबायदि मोनखो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा प्लिज लाइक आरो शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना होदो।